मावजिया मायदि जिरो नुवाखै गसंख्रांलायदों पाप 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 बिसिदो हाहांबाय बाप गसंख्रांलायदों माथो बिसिनिया इसेबां एसेल' बुद्धि बेखौ नुवाखै नुवाखै मोनजाबावबायसो नै मोनजाबावबाय बिसिनानो जानो रोंना रोङा नायनोलां एसेबां बुद्धि दं मावजिया नुवाखै नुवाखै होथारबाय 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 निकि बुद्धि दं मोनजाबायानो हनै गोथाव ओइ निकि गोथाव ना निकि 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 मोनजाबायानोलाय बिसिनो गोनांथार नुवाखै जाबाय निकि मियाव जानाया मोनजामारोसो बिदिसो बिसिना जायो बिसोरो निकि मोदोम मावलायनाय जाथारो बुजियाखै निकि जाबायलै मावजिया जोंना बिसिना हाखाबाय दे हाब आं खेंनो ए जाबालाय खेंनोनो हाला खेंस्लाबनो हाला नुवाखै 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 नै नै खेंनोबो नामा बरसिबनानै जाबाय सोरना लोरग'आव नोंबो जाम्बा नै जा जादु Penny, gur कर रहे दाम खे जाने पप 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 Penny, betul na? जा गोथाव जादों साखुम साखुम लायथारदोंलै ओमफ्राय जोंना